हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं दायो आं थांनो नागिरदों मैना फुख्रि थांनो नागिरदों ओमफ्राय दाथ' बोथोरा अखा हायां जादों ओमफ्राय अखा हाबाबो गाइस नोंसोरनि थाखाय आं दिनै थांथारगोन मैना फुख्रियाव अखा सिजानाबाबो थांगोन ओमफ्राय जे जायगाफोरखौ खिथिनो नाजागोन आं गासैखौबो देखायजोबनो नाजागोन ओमफ्राय होमबा गाइस दे नायलांदो ना गाइस दा लोगो सानै फैगासिनो बिसोरखौ बै ससेनि ओमफ्राय बिसोर थांबाथाय जमा थांसै खाब्रै जालांगोन जों दिनै खाब्रै ओमफ्राय दसे ओमफ्राय बिसोर फैबाथाय जमा थांसै गाइस बेयो जाबाय तामुलपुरनि पार्क ओमफ्राय आं दिनै हाबथ'ला माब्लाबा सम मोनबाथाय देखायनो नाजागोन आं नोंसोरनो नैथिंबो हाबो आरो नै बेथिंबो हाबो बेथिंबो लामा दं बेथिंबो हाबजायो माब्लाबा सम मोनबाथाय पुरा खिथिजोबगोन आं मा दं मा गैया ओमफ्राय दिनै हाबथ'ला दिनै जों बेलेगावसो थांनो गोबाव नेबाय जोङो दा ओमफ्राय र' खनसे फन खालामनो र' मासिमबायखो नै दासो फन फैदो सोरनि फन फैदोबा र' नायनि साला बगजों Halo. Masih enggak? Lah kini mana, Mak? Oh, nih mau dong tuh, par kau. Lihat apa? Lihat. Ada pengen lagi deh, sampai mbak gerak tuh nih mana dah. Dah jangan nih kan sih. Mana apa sih? Pokoknya gue sana apa dah? Pokoknya sih jangan apa nih, nosnya apa nih, nosnya. Malah Indopanau, aku ngomong apa? Buat sana kan ini oka nane hak kolang lele bay, dabbu mentelam apa? Kon fai được không? Halo. Oh, nih park ni kacau nih. Park ni kacau. Sating. Ni sonap lang nating. Oh. Neng mayo dong manusia. Orang oh. Okey berapa? Okey mana ada? Itu mana ada okey? Nah, dugin apa ya ni tu? Nisir kacim mana ada dugin apa ya ni tu? Ya ada. Nih jangan park kacau dong apa? Apa? Kono ada nisirnya sih apa? Say. Berat hamar beda, arah apa ini? Menfaibai ini sport peradas menfaibai. Ini berat gue kombai. Oka baik dengar, fai tangjakan. Eman gue bawa salah swat. Tuh. Dan balik gue naik lampu ada jengo. Dah tanggal langsung. Ya bisa sebisa baik. Eman bisa terlihat baik. Dah jengo. Thằng nào satu. Halai. Berat, parah sebarah. Hamar terdok kayak. Ya kan itu sih. Ngoba ekspresi jung saja. Adi, kau betul kita nang ya? Kan apa sandung se? Sandung ada. Kan kau sebelum ni. Betul lah. Sandung bisa ni mana? Di mana dia kau lihat tu masih dah sudah. Oka gila. Oke, misalkan negara ke bonson.
Kaca baik, kaca ini saya kasih. Ang mana saya no? Aduh. Sama tidak. Ini baru dah. Sama tidak. Baru lepas. Cok. Bago ka silang silang ko. Dili nangin sih. Pero lang antik na. Ikung mana lang na. Mari nang. Una ko baru guli pathe. Au, kosli. Kosli. De. Do. Oh, thằng bạn đây. Mana gila. Baik ko baik. Baik. Mai apa mình leo kali sale baru yo. Apa lagi? Ikut jadi ni tangkar. Beda ko tangkar deh. Bagai. Mana. Guys, जों खानाया खिन्थु बिराद स्पिड सलायगासिनो ओमफ्राय इसोर खानैखौ खिथु उनवाखै जोङो फायदोंना फायाखै बुंनायखाय मोनबाय मारबाय साला जुनारफोरा दहाय खिन्थु बायबो नुहुराखैमोन दे ओइ दामान दांखावबोदों माने सिदायै बुदों आरो दांखावबोदों जोंना बाय आलादा जायो गाइस बुंनाय रावफोरा आलादा न' आलादा जायो जोंना आलादा ओमफ्राय अखाया आरो सालायबाय wow, oka gini nang muna na bilang. Salah. Mo ga no ala ka. Guys, ini mah एकदम सिजुमबाय. सिजुमबाय माने जों गासैबो सिजुमखाबाय. होमबाबो थांगासिनो. गारा जोङो गारा दिनै थांथारगोन सिजा जुमनायाव थांथारगोन जोङो दा ओमफ्राय खिन्थु गोथौ मालायसो जुमना होबाय दै आंनि गारा खिन्थु दा गाबोन फुरा साफा सुनांगोन दहायल' सुना लाबोदोंमोन आङो होमबाबो दा जाफैजोब्बाय हादांजोबबाय ओरैबाबो जाखायो गारगोन नालाय हाब्रु गोजा मा होनो जायगाफोरा बोथिबा हाब्रु गोजा जायो बेनिखायनो होमबा जों दा थांबाय थानोसै मा होनो अबस्था गाइस अबस्थाया डेन्जार जाखाबाय जोंना ओमफ्राय नै बिथांनिया मबाइला सिजोमबाय आंनियाथ' सिजोमखाबाय ओइ मबाइलखौ सोसन होआमाय नै प्लास्टिक लादो प्लास्टिकआव आंनियाथ' नै गंसेया बुंनांला बेनिखायनो आं आंनिया खजाखौ नै मुनायखाय आखिदो बारा जाबाय अखायाव मजायानो बेलेगखा अखा गिदिंनायनि मजाया बेलेग भाइ होमबालाय माखौथो नांलाय नोंखौलाय लासै लासै सलायनानै बिराद सिदा खिन्थु अखाबो हादों खिन्थु सान्दुंआनो सिदारफोरा दंमोन दै सान्दुं अनदो जोंखौ अनदो मा खालामनो दोन इयाव हासिनानै हासुनो बिराद हासुनो ओंखारदों आं बास नंखादों गाइस जोंनिया ड्राइभारा गारिखौ एकदमबारे जेथिं मेथिं गुरु गाबोजोब्बाय बाल मोजांखौनो सलायथारा मिथिगोना एकदमबारे जेथिं गोथौ मेथिं सोयो मिथिबाय एकदम नायथाब गारिया एकदमबारे हाब्रु जाजोबखाबाय आंबो गाबोन मार खस्थ' खालामनायसिगोन जों दा मसलपुराव मोनसिगोन गैला नैबे नै ससेआवनो मोनखाबाय नायबाय थादो गाइस मसलपुराव हामदो मोनबाय गाइस बेलेगा गैला जों दा मोनबाय दारागाव थांनाय लामा बिथिं सिदा दारागाव मोनो दारागाव मोनो माने बे राइट साइडथिं थांबा दारागाव नै लामायानो राइट साइडथिं थांबा दारागाव ओमफ्राय जों दा लेफ्टथिं थांगोन जों दा थांगोन मैना फुख्रि सानसे थांगोन र' गाइस नोंसोरनो खिथिगोन दारागावआव थांनायखौ नै दा जोङो मैना फुख्रि लामा नै बिथिंनो नै बेबाय नै बिथिं राइटथिं साला बोथोरा खिन्थु बिराद दोमैलुलु ओमफ्राय नोंफोरबायदि बोथोराव बिराद मोजां नाङो खिन्थु अखा हाबाथाय खिन्थु सेस आरो सिजालायगोन जों गाइस बोथोरा बिराद मोजां जानानै दा खिन्थु अखा हाबा गेरान्टि गैला दे जोङो एबार सिजालालै एबार हाबसोगोन इमान सिजानो हायालै मानोना लोमजाबा नोंसोरनो भिडिअ सोर बानायगोन बेनिखायनो मानसि जाला माबा थाखाय हाबसोनानै हर मावनांगोन
मिथिबाय दा जों मोनबाय बिराद गोजौ थांनांगोन दा नैबे बेखिनियावसो एकदमबारे बिराद गोजौ गाखोनो गारिया बिराद खस्थ' मोनो र' बेसेबां गाखोनायाव फाइनायाव खिन्थु हाइ फाइ नोंथांमोना नायबानो जाबाय नै बिराद मोजां जाहोन न'खौ नुखायो ओइ नै जाहोन ओइ नै बिराद मोजां गाइस बिराद मोजां गाइस नै भिउआ एकदमबारे हाइ फाइ नाङो आरो इनाव लांजाला इनियावनो गोलांनांगोन लांजालालै इनिफ्राय लांजाला इथिं फाखा गोजा बिराद मोजां गाइस एकदमबारे हाइ फाइ बारा मोजां नुवाखै निफ्राय खिन्थु जोंनि मेगनजों नायनायाव मार मोजां नुदों गाइस एकदमबारे बोरैबा नायबाथाय जाहोन न'खौ नुवां जायो Srem, fainan mau ini deh, yo. Mana? Ma bonson, fainan ke, kelas ke. Bonra, lagi nanga. Dapat jelas bawa nama. Deh. Lepas pas time nona, hah? Apa jam tu fainan ni? Muzang. Lama le. Lama. Bisa ama. Ama le. Excited dah. Saya bakal. Hah? Guys, nusir mama numicha angkin do iferbaidi Syria gua kena ni birat masa nangar na. Ektombere. Mana minggu bisa nak ni? Bunga lah. Sampai tansi guys. Disuruh dengar. Ang hasil sampai tansi. Guys, jangan sebiar masa kena ni deh. Berapa ada boleh akhir ada boleh jangan. High five. नोंथांमोना नायलांबाय थादो मा खिन्थाय खिन्थानोसै आङो सायाव Guys, pilih जोंनिया लोगोफोरा मेंजोब्बाय दा थाबायनानै मोननैल'सो सिरि बारदो जोङो आंबो मेंदो दिसन मोननै सिरि बारनायावनो मेंबाय मेंद' एकदम बेसेबां मेंदो अबस्था गैला थाबायनो हागोन नाला हागोन सायावलाय थांनो हागोन नाला हागोनब्रा हागोन हामारगोन होमबा थांसै नामा ना मेंगाबावगोन थांसै बिराद मेंदो होमबा ओइ नै ओरैजाय जलायना दोङो हानिया सुदाम मेंदो नामा नोंखौ बिराद मेङाखै आंखो होमबाथ' थाबायनोसै आं हायो र' हायो नोंलाय थाबायनो हागोन नाला ओइ आं हागोन एकदम आरो बाइक गोबौजों थाबायनो हाबावगोन आं जेबो नेंथ'वाखै मेङाखै दानि फट' लानायनिमोन बिबो दा नै फट' सुगाबाय थादों बाइकखौ लाखांबा थांसै न' थांसै जोंनिया होमबा बिथाङाल'सो मेंदो बाराद्राय हानायाव दोङो गासैबो मेङाखै होननायखाय इबो मेङाखै जाफ्लाबाय बिसोरसो थगायदों गाइस खोनादोंबा दय मेंदो होनदोंमोन दा खिन्थु मेङाखै होनलायबाय गाइस दायो जोङो मोनबाय मा होनो मन्दिरखौ मोनमारबाय र' ओमफ्राय मानसिफोर रावबो फैयाखै मानो खालि नांदो आरो मानसि बारा खालि माने जोंल'सो फैदों खोमा दा जोंल'सो दोङो ओमफ्राय सायाव दोंना गैया मिथिया सिङाव खिन्थु गैखाया रावबो गारिबो गैया ओमफ्राय सायाव दोङो नामा मिथिया दै थांबाय थानोसै ओमफ्राय जोङो नै मोनखाबाय आरो ओमफ्राय फटक लागासिनो बिसोरनिया खानैया फटक लानायानो जोबा ओमफ्राय जोंनिया आरो फाग्ला ड्राइभारा ओइनि सिगाङाव हारसिंनो इतसा थाबायगासिनो हा बुथारना गालांनो ओइ गाइस मा बुंनो फिथाइखौनो खागासिनो ओरैबायदि गोजौ बिरदा हरदों आंखौ स्पिड ब्रेकाराव एकदमबारे गोलैनायबा आं दोलाबजोबखागौमोन जेबो जादिया इसोरनि अननायाव दा जोङो मोनफैबाय गाइस नायलांबाय थादो ओमफ्राय मोजां ना जायगा हा मोजां नङा
Mana ini, Pak? Oh, belum pernah naik nih. Ini lagi pulang nih. Oh, belum naik. Hei, hangat mana? Hangat mana sudah? Sudah. Belum naik dah, belum kan. Kilo. Jadi, pesan. Jadi memang bang, gas pesan. Jadi main lama kita mencari kaki berapa? Kaki sih, berat. Singo, Pak. Maaf benar. Oh, guys, gufa. Mana? Hamnak na yo. Guys, pesan. Yo, mungkin dengan singo. Itu dah tu kontrakan dia, apa? Mau benar next try. Yo, apa tu ya? Ini benar benar lanjut. Poti siapa main bareng nama? Hah? Belok tuh ya na? Guys, जों दा नै बिराद सबनि स्रायबो गोजौ नङा देलाय गेजेर मिडियामाव बिसिनि गोजौआव दोङो औ सायावबो लामा दोङो थांफेराखै आं र' थांनि गाइस मानि थाखाय फैदों आं नोंसोरनि थाखाय खिथिनो थाखायसो फैदों इयाव गासैखौ देखायजोबनो नाजागोन ओइ आरो सायाव मन्दिर दोङो गाइस आं दिनैसो फैदों सानिखौ ओइ सायाव मन्दिर दं फै नायनि सायावबो मन्दिर दंबावो गाइस ओमफ्राय बे सायाव गाखोफेराखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेयावबो शिव बाबानि लिंग दोङो बरिया दं सुरज फायो नाइस वन गाइस ओइ नै आसलि मन्दिरा इयाव दोङो ओमफ्राय नैबेबो सेकेन्डआनो जानानै बेनियाबो गिदिर आरो मेंबाय दे गाइस आङो मेंबाबो मा बुंनो मा खालामनो नोंसोरनो खिन्थाथारनांगोन बेयाव जना हानाय जायगा दङ बेयाव दसे जना हानायसै नै शिव बाबानि लिंग ओमफ्राय Fai. Ini, kasih langsung. Bingo. Udah. Mana aja? Hit. Serba, kesedong ba. Faiban जाबाय. Mana? Moनथियाबा जोंना लामा सोंना फैबानो जाबाय ओमफ्राय ओरैनो मुसलफोरखौथ' टाउनखौथ' मिथिखायो डाइरेक्ट सिदा फैनानै गासिखौथ' मिथिखागोन फैबानो जाबाय नोंसोर बाबानि माबा गाइस ओइ नै नैथिंनिफ्राय नुहुरो दै माना फुख्रि माने हाखरखौ ओइ नै दा आङो खाथियाव थांनांसिगोन गाइस नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ना दा खुलुमखागोन मा जनथा खुलुमगोन गाइस जों दा सिगां थांसै दसे थानानै बेयाव दसे थानोसै जों खानैल'सो दोङो सायाव ओमफ्राय खानैया सिङाव दोङो मा खालामदों इसोरसो मिथिसिगोन आरो जों सायाव नोंसोरनो खिथिगासिनो आङो माने मा दोङो नैयाव फैनाय नुवाखै आं मानसिफोरखौ आं दिनै फैग्रोबाय खोमा मा थिग सोरबा फैबायबो जानो हागौ खिन्थु आं भिडिअ नायनायाव नुवाखैमोन आरो बेयाव नैयावल'सो फैनाय दे होनबा गाइस नायबाय थादो सिलांबाय थागोन आं आरो मा नुयो गासैखौबो डेन्जार जोङो अ भाइ डेन्जार गाहायाव बाख्लायलांदो दै हैद बिदि सावहैयो नामा मानसिखौ साला गाइस माबायदि सावदो मिथिगौ आंखौ एकदम खारनानै अन्थायाव सौदुनानै बेलथाय थांना सावदो माथि थांनानै सोंनाय थिंथि थांनो ओइथिं गिदिंनि नैथिंलै ओरै फैगोन होमबा नै गाइस हाखरा मा होनो फुख्रिया बेनि थाखायनो फेमास मा होनो मैना फुख्रि मा जाखो आंखौ सावनो हाया सावाखैब्रा नोङो सौदोंमोन ओरै थांनो नामा थौ फार्स्ट थौ माय गड हाखर बेयाव ना दों ना गैया बायदि दोङोबाबो गिदिर दोङो खोमालै आइया हाब्रुदो गासियाव एकदमबारे बका बाखासो बुंहरदो आं रोङाबाबो खोनानो मोन्दों बे दैया रानखायानो एकदमबारे बोसोर थाखायनो इनि जायगायाव नोंसो जानांगौमोन नोंनियासो मजा जादों लेक्सारा गाइस आंखौ इनसाल खालामबाय बिसोरो इनसाल खालामजोब्बाय आंखौ बिसोरो खाथामा
जेनेबा आंनि बुंनायानो दा ओमफ्राय जों गाइस खुलुमनोसै मन्दिराव खुलुमनोसै ओमफ्राय खुलुमखांनानै दसे आरो नायबावनोसै मा मा दोङो ओमफ्राय खेबसे खेबनै बाराबो फायनो हायो थार दैया एकदम नोंसोरो फैबा फैनो हागोन जरा जरा फैखादों जरा जरा दा फैखा मानो होनबा लामाफ्राबो गाज्रिथार मालाय बेयाव जरा जरा बोरबोनिसो फैगोन सासेनि थाखाय सासेया फायनो मोननाय नङा नामा नोंसोर दैखौबो गेलेनो हागोन ओरैबायदि दैया जा समायनाखा आइरन साइरन गैखाया सुनानै न'आवबो लानो थांनांगोन न'आवबो लाना थांनो हागोन बथल लाना फैनानै लोंनो बायो जों लोंनानै खुगा साख्लायदों Kita sananya kulum deh, ya. Suka? Besar lah. Sudah mai? Belum pai. Sudah. खुलुमखांबाय ना खुलुमखांबाय खान्थि नांनो ना गोसोखो मजा स्रां स्रां मोनलायलायदो जेनेबा मायबा गिदिर खामानि मोनसे मोजां खामानि मावखांबाय ओरैबायदि नांलायलायदो खुलुमा नोङो दे इनो थांसिगोन आसला एकदमबारे फटकनि फाग्लाथार बराया नांदों खिन्थु जागाखो मा सुवाद पाग्ला दाइबर गाइस आंनिफ्राय नोंखौ पाग्ला दाइबर संसिगोन मिथिबाय नायना लाखा मोजां नायना लाखा पाग्ला दाइबरनि नामा दिननिफ्राय मानो थाखाय दोनदों मिथिगोना ओरैबायदि गारिखौ सलायोना जेनेबा लामायानो सब स्लिम स्लिम आरोना खेंख्रा खेंख्रि आंनि गारिखौ मा खालामजोबगोन खाननैसो थानानै बिराद लागासिनो नै ओमफ्राय गाइस खिन्थानाय जायाखै नैथिं जोंनि बर' हारिनि बाथौ दं बाथौ नै ओमफ्राय इथिं भिउआ बरिया मोजांना जायगाया इनो खिन्थु जों मेगनजों नायनायाव बिराद हिट नांदो खिन्थु मबाइलाव बारा हिट नङा देसन खिथिनो गोनांथ' इमान जायगायानो गैला माने खिथिजोबखांबाय आङो ओमफ्राय आरो मा होनो लोगोफोर दिनैनिया बेखिनियावनो फोजोबनोसै नामा आङो होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय